हेलौ लोगोफोर, आंनि बे टट' फाग्ला इउटुब चेनेलाव आरो दिनैबो बरायहरनाय थाबावबाय। आङो गोदोनि बुरि बोरायनावहाय गान सोंदों नालाय बेखौ खननानै दिन्थिगोन आरो बियो जोबजासे नायलां। मोजां नुयोब्ला लाइक हरबानो जाबाय, शेयार हरबानो जाबाय, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, जौगालांनो हानाय बायदि लोगोफोर। नायलांगासिनो नायलां, आं दिन्थिलांनि। मिस'आव होआखै खोनाखै। एसे बुरजा। बेयाव। एसे बुरजा। बे हगारनाया। आं मिथियालै। दे मादै खिथाद। माखौ? संख्रि बानलु दाम बारायनाय, ओमफ्राय दा बेसेबां बारायखो बेखौ दे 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 दे। मेथाइ खनबाबो जाबाय, नों खिथाबाबो जाबाय। फाग्ला जाबाय हनै फाग्ला जाबाय, संख्रि बानलु दामाबो बारायजोब्बाय, माइ माइरं दामाबो अरजोंब्लावबाय, सेंग्राफ्राबो मोजां मोजां बुजिसिनबाय, सिख्लाफ्राबो मोजां मोजां बुजि रोंबाय। दालाय नङा जाबाय। बोराय बन्थ। आथिखाल सेंग्रा सिख्ला बारो बोराय बोरायनो माबादि फाग्लि मोजां खननांगौआ मानो नोंहा ददर थानांगौ? फुरा नोंहा मेथाइ खननांगौ गोदोनिखौ। संख्रि बानलु दाम बारानिफ्राय नों मोजां खनलांदो। संख्रि बानलु दाम बारायनायखौनो जों जाबोदों गोदो। ओमफ्राय नोङो फुरा खनदो दे। साराय जाबाय। नाथानानै मोनोमोन, दामानो 10 थाखा। आगोलाव 10 थाखा मोनोमोन, दा 12 सेनो 12 संख्रियाबो सेरसेयाव। नोंब'आ रोङा, नोंब'आ रोङा। गोदो नोंसिनि आमोलावलाय बेसेबां मोनोमोन संख्रिया? हाबाब, सारायनानै सेरसे मोनोमोन। आसाना नङा, 20 फैसा। फाग्लि 15 फैसा। औ, सेरसे संख्रिया सारायनानै मोनो। आरो मोसौफ्रा 60 थाखा, 30 थाखा। हाबाब, जों गोदो एम्फौ लानाया। आरो नैबे सनाफ्रा 15 फैसा। औ। 10 फैसा मोनामोन जों खामायनानै। नैबे आं जेबो बेखौ आं मोनामोन। बायाखै जामायजो। बेलाय आंहा दाख्लैसो बोरायसो मैयासो। होफैदों बोरायसो। बेखौ जों रायलायनांला। मैया दाख्लैनो गोदोना माइरङा 10 फैसा 12ना। आदा नै। फैसा। फाग्लि। दा आंखौ सिख्ला गोरलै होनो मानसिफ्रा। गुरफ्लायाव। आं मानो बुरिनो रोङा जाखो जामायजो? जामायजो। ओइ। गुरफ्लायाव दा माबाया बे आलुआ औ। 30 नो 30। औ, 30 नङाबा। ओमफ्राय ओरैहाय मा फानो बिसोरलाय? ओमफ्राय एम्फौ फिथोबा 800नो दा एम्फौआ। हाबाब, गोदो मानसि 40 थाखा फवा। ओमफ्राय दा एम्फौ मोदोमा फवासेयाव माबानो 80। 80। जामायजो। 80 नङाबा। आं दान्दा खि दान्दा एम्फौ लायोमोन जामायजो। मा बियोमोन बार'ना फवा, आथाना फवा। नाङा जामायजो, नाङा, लाबोफिन। इन्दि बिलाइ दंखायो। दुनिया फाग्ला जाबाय हनै फाग्ला जाबाय। इन्दि बिलाइ दंखायोलै। संख्रि बानलु दामाबो। संख्रि बानलु दामाबो बारायजोब। नंगौ जामायजो, सैथ'आ। माइ माइरं दामाबो अरजोंब्लावबाय। नंगौ जामायजो। सिख्लाफ्राबो मोजां मोजां उजिसिनबाय। नंगौ जामायजो, नंगौ। सेंग्राफ्राबो मोजां मोजां बेखौ मा थाखाय? दालाय सेंग्राफ्रा बुजि रोङाखै। नंगौ जामायजो। हाबाब। नंगौ, सैथ' जामायजो, नोंनि खोथाया मिसा नङा। नंगौ जामायजो, नंगौ, नंगौ जामायजो, सैथ' नोंनि मेथाइ खननाया सैथ' नंगौ जामायजो। हा बेबो। औ। बयबो दुनिया फाग्ला जायोना। औ जायो। दुनिया फाग्ला जाबाय हनै फाग्ला जाबाय। ओइ दा हगारखा नै नोङो दा। संख्रि बानलु दामाबो बारायजोब्बाय, माइ माइरं दामाबो अरजोंब्लावबाय, सेंग्राफ्राबो मोजां मोजां अरजोंब्लाबो उजिसिनबाय। जों बायनानै जानाय गैया। दे मादै दे। आसलजोंमोन गोदो। दिद'। गामिनि। फानबारिनि अंगथि सिखोल रंजा रंजा खारसनफैदोंमोन र' बारा गोबाव जाखाखै। र'। बावबाय। खुमब्रा गोमोनखौनो नथिं होननानै रंजा रंजा खारसनफैदोंमोन फानबारिनि अंगसि फागिलिया बेफोर दाउलिया। हामानोथ'। नोसै रुमालखौ आदा जासुलानो हरनो बिखौ। खेबावबायनो जामायजो। देवोलाव थांबा। आं बोरै दा खेबखा। फुजायाव आं थांबा। आं जिरायबाय नालाय। समायथारगोन बेलाय गोनायाव आलायोबा। औ जाबाय। बे जाबाय। खननो फैना। फै। खेबजोब्बाय। फै खाथियाव फैया दा जासुला फान्था। रायलायनि सानैजों थान्दा थान्दा। लागाव। बार खोलो खोलो बार बारनायजों लागाव। सिखिरिया बिदै सोमनायजों गेवलांनाय बिबारा सिरिलांबाय हनै आंनि बैसोआबो बुरिलांबाय। लागाव जाबाय जाबाय। जामायजो।